हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इडुकेसन गासैखौ फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांमोननि मोजां खौरां लानानै फैलायबाय। दा जोङो बे भिडिअनि गेजेरजों जों मोननै टपिक्सनि सायावहाय जोङो कभार खालामगोन लोगोफोर सावरायगोन। दा जोंहा दिनै 10 मार्च लोगोफोर नोंथांमोनाहाय अरुणोदयनि रांखौहाय दिनै नोंथांमोना मोनसिगोन 10:30 टाइमनिफ्राय नोंथांमोना मोनसिगोन दे लोगोफोर 9,000 रां नोंथांमोनाहाय मोनसिगोन दे लोगोफोर जायफ्रा बेनिफिसियारि लिस्टआव नाम फैबाय नोंथांमोननि लिस्टआ ओंखारबाय नोंथांमोना मोननो हासिगोन। दा बेनिफिसियारि लिस्ट ओंखारखाबाय जोंहा लोगोफोर। दा बेनिफ्राय आरो बे गुबुन मोनसे टपिक्सआ जाहैबाय जोंहा लोगोफोर पिएम किसाननि सायाव सावरायगोन जोङो लोगोफोर। पिएम किसाननि जोंहा 22थि किस्ति राङारि अनसुंथाइ 9,000 रां मोननांगौ जोंहा दङ ना लोगोफोर। दा नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दङ बेनि सायाव जोङो सावरायगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेनि थाखाय भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबनायसिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैसनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। आंनिफ्राय गुरैयै नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय जाग्रोबाय लोगोफोर। दानिया फैदो लोगोफोर जोङो मेन टपिकआवहाय। दिनै 10 मार्च नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। आइजोफोराहाय नोंथांमोनाहाय अरुणोदयनि रांखौ दिनै मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोनाहाय दिनै 9,000 रां साफायाव नोंथांमोना मोनसिगोन लोगोफोर। टटेल 40 लाख बेनिफिसियारिसफोरा मोननो हागोन लोगोफोर। 3,600 कौटि रां बाजेट जाबाय लोगोफोर दै। दा नोंथांमोनाहाय माला बेसेबां टाइमाव मोनगोन। दा नोंथांमोना अफिस टाइमाव मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना 10:30 रिंगायाव मोननो हागौ लोगोफोर। नोंथांमोना फुंनि 10:30 टाइमाव नोंथांमोना मोननो हागौ दे लोगोफोर। दा जोंहा बेनिफिसियारि लिस्ट फैबाय आरोखि। दा बे बेनिफिसियारि लिस्टआवहाय नोंथांमोननि नामा दङब्ला नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। आरो जायफोरनि नामा फैयासै नोंथांमोना मोननाय नंला दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि बेनिफिसियारि लिस्टखौहाय नोंथांमोनाहाय लोगोफोर BCCनि चेयारमेन एबा प्राइमारि लेभेलनि प्रेसिडेन्ट नङाब्ला नोंथांमोना भिलेज लेभेलनि मेम्बार्सफोरनावहाय मोननो हागोन लोगोफोर। बिथांमोनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर। बेवहाय बेबायदि नोंथांमोनावहाय बेनिफिसियारि लिस्ट सफैदों लोगोफोर। दा नोंथांमोननि बेनिफिसियारि लिस्टआ नैबे सारावहाय दंब्ला नोंथांमोनाव नामाहाय बेवहाय गाखोबायब्ला नोंथांमोना अरुणोदयनि रांखौहाय दिनै नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। साफायाव 9,000 रां नोंथांमोना मोननो हासिगोन। दानिया लोगोफोर फैदो जोंहा सेकेन्ड आपडेट्सआवहाय। दानिया जोंहा बे सेकेन्ड आपडेट्सआनो जाहैबाय लोगोफोर पिएम किसान। दा आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ। दा पिएम किसाननि नोंथांमोनाहाय राङारि अनसुंथाइ मोनो लोगोफोर। नोंथांमोनाहाय 2,000 मोनो लोगोफोर। बोसोराव 6,000 रां नोंथांमोनाहाय मास मोनब्रैजों खेबसे नोंथांमोना बोसोराव खेबथाम मोननाय जायो दे लोगोफोर। दा नोंथांमोननि रां सोनायनि डेटआहाय अफिसियेलि जोंहा ओंखारना फैदो लोगोफोर। बे जोंहा पिएम किसान अफिसियेल वेबसाइटआव जोंहा आपडेट जाथ'वाखैब्लाबो बे साननैसोनि गेजेराव बे आपडेट जाफैसिगोन दे लोगोफोर। दा आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों लोगोफोर। जोंहा पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ 22थि किस्तिखौहाय नोंथांमोननो माला सोना हरगोन 22थि किस्तिखौहाय आं बेखौ नोंथांमोननो डेटखौहाय खिन्थाहरनो सानदों दे लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बयबो मिथियो। दा जोंहा नैबे पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ आबादारिफोराहाय नोंथांमोना जायफोरा मोनो नोंथांमोनाहाय माखासे खामानिखौ मावना लाग्रोबानो जाबाय। फैसाखौ मोननायनि सिगां आदारजों बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना बेखौ लिंक खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। मानो होनोब्ला जोंहा DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंसो गभर्नमेन्टआ फैसाखौ सोना हरो नालाय। बेनिखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। दा जोंहा बेवहाय अफिसियेल डेट फैयाखैब्लाबो जोंहा मोनसे डेट ओंखारना फैदों लोगोफोर पिएम किसान पर्टेल अफिसियेल वेबसाइटनिफ्राय लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय गोबाङानो मिथिनो लुबैदों जानांगौ। आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो बुंहरखादोंमोन लोगोफोर। नोंथांमोनाहाय गोबां निउस मिडियाफोराव नुदों जानांगौ। गुबुननि निउस चेनेलफोरावहाय गोबाङानो गोबां बाथ्रा बुङो। दा आङो एक्जेक्टलि नोंथांमोननो खिन्थाहरखादोंमोन दे लोगोफोर। नैबेवहाय एक्जेक्ट आङो खिन्थाहरखादोंमोन। जोंहा डिसेम्बरनिफ्राय मार्चसिम गेजेराव जोंहा खेबसे मोनो नालाय। बेनिफ्राय नैबे जोंहा आगष्टनिफ्राय नभेम्बरसिमावहाय खेबसे मोनो। बेनिफ्राय एप्रिलनिफ्राय जुलाइसिमाव जोंहा खेबसे मोनो नालाय लोगोफोर। दा आङो नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव खिन्थाहरखादोंमोन मार्च मासनि नोंथांमोनाहाय सेकेन्ड उइक नङाबा नोंथांमोना मार्च मासनिनो नोंथांमोनाहाय लास्ट उइकआव नोंथांमोना मोनगोन होननानै आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो फोरमायहरखादोंमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ
नायदोंना नायाखै गोबाङानो दा जोंहा एक्जेक्टलि लोगोफोर जोंहा एनाउन्समेन्ट खालामखांबाय दै लोगोफोर अफिसियेल डेट जोंहा फैबाय थारैनो आं एक्जेक्टलि डेट एन्ड टाइमखौहाय खिन्थाहरनाया एसे सेमानो जाबाय दै लोगोफोर नोंथांमोनाहाय रांखौहाय मोननो थांगासिनो दं दा माला मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना आं बेखौनो नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर दा जोंहा नैबेयो फिल्म किसाननि अफिसियेल टुइटार पेज दै लोगोफोर दा बेवहाय बिथांमोनाहाय फोसावना होबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइखौ फिल्म किसाननि रांखौहाय माला सोगोन बिथांमोना बेवहाय टुइटारनि गेजेरजों बिथांमोनाहाय फोसावना होबाय दै लोगोफोर दा नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दङ लोगोफोर 22थि किस्तिनि राङारि अनसुंथाइखौहाय 2000 रांखौहाय फिल्म किसाननि रांखौहाय नोंथांमोना 13 मार्चआव मोनगोन दै लोगोफोर नोंथांमोना 13 मार्चआव मोनसिगोन नै बेवहाय नोंथांमोना रोखायै नायबानो जाबाय लोगोफोर नै बेवहाय 13 मार्चआव नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ फिल्म किसाननि 2000 रांखौहाय 22 किस्तिखौहाय नोंथांमोननो सोना हरसिगोन दै लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिनो मोनबाय अरुण'दयनि रांखौहाय नोंथांमोना दिनै मोनगोन आरो नोंथांमोनाहाय फिल्म किसाननि 2000 रांखौहाय नोंथांमोना 22थि किस्तिनि फैसाखौहाय 13 मार्चआवहाय मोनसिगोन दै लोगोफोर बे फिल्म किसाननि टुइटार पेजआवहाय फोसावखाबाय बे डेटआ एनाउन्समेन्ट जाखाबाय लोगोफोर जोंहा नैबे फिल्म किसाननि अफिसियेल साइटआव बे थाबैनो सानसे साननैनि गेजेरावनो आपडेट जाफैसिगोन दै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनसिगोन बेखौहाय दा बेनो नोंथांमोनाहाय बे फैसाया खिन्थु बारायाखै दै लोगोफोर बे 6 रोजायानो नोंथांमोना बोसोराव मोनबाय थागोन बे बारायथ'वाखै लोगोफोर बेखौहाय बारायना होथ'वाखै दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना मिथिनो मोनबाय लोगोफोर दा 10 मार्चआव नोंथांमोना अरुण'दय 3.0नि रांखौ मोनगोन जाहैबाय बेनिफ्राय 13 मार्चआव नोंथांमोनाहाय फिल्म किसाननि रांखौहाय मोनसिगोन दै लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना लोगोफोरनो हाजासे जेसे हायो एसेनो भिडिअखौ शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान फैसनदों आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना अनलायनानै गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायग्रोबानो जाबाय दै लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बेबायदिनो लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोना फिउचारावबो मोनलांबाय थानो हायो स' लोगोफोर बिदिब्ला फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल